आयंआ ओरैबायदि अबस्थामोन आयंआ गावनो खोन्थागोन ओमफ्राय आंबो एसे खोन्थानोसै माने आयंआ एकदम गुजुनाय हां लानो हाया हां सरथे जायोमोन मेङोमोन ना दोरफो मेङोमोन आरोना ओमफ्राय मा दंमोन लोगोफोर मिथियोना ब्रंकाइटिस माने लांसआवहाय इनफेक्सन जादोंमोन फुरा बा गुजुयोमोन आयं ओमफ्राय दा माबायदि मोनखो नोङो मानसियाबो साखोबाय दायो एसे गुजुयो ब्रंकाइटिस गोबाव समनिफ्राय जानाय ना खय बोसोर जाखोमोन आयं जानाया गोबावसैहाय खय बोसोर जाखोमोनथाय सिख्लानिफ्राय नामा सिख्लानिफ्राय नङा सिख्लानिफ्राय नङा मा होनो बै माबा जानाया बोसोरबासो जाबाय दा ओमफ्राय हामबायमोन आरो माने ब्रंकाइटिस ना लांसआव इनफेक्सन जानाय इनफेक्सन एन्ड इनफ्लामेशन अफ द लांस होनो बेखौहाय बिराद गुजुबाय थायो हां गुसुं जायो उन्दुनो हायो ना हामोन आयं उन्दुनो हायो उन्दुनायावलाय जेबो डिस्टार्ब नङा ओमफ्राय माबायदिथो मोनोमोन दाबो एसे गुजुनाय दंबावो हां लानो हायामोन आरो हां लानो हाया ओमफ्राय दोरफो खामानि मावनो हाया मेङोमोन ओमफ्राय दा खामानि मावनो हासै खामानि मावनो हाबाय दा गासिबो संजोबो खावजोबो बिहामजो गैया सिगांथ' हायामोन हायोमोन होनबाबो लासैनो माने हाङा गुसुं जायोमोन आरो ना खामानि मावनो हायामोन दा मास मोनसे एसे बारा जाबाय जानाया ओमफ्राय दा आयंआ फैफिनदों नै दा सेहेराखौबो साबखांनाय नुदों आरो दा हां लानो हाजोब्बाय दा आयं हाबाय दा आराम मोनबाय ना ओमफ्राय दाथ' थाबायनो मानायाव बारा मेंला हाङाबो गुसुं जाला दा हाङा सम मालाबा ने ओमफ्राय दाखालि बायदि रेगुलार नंले दा दाखालिथ' रावानो गोदोजोब्बायमोन जेब्ला फार्स्ट फैजेनदोंमोन होनबा रावानो गोदोजोब्बायमोन ने गोदो मोनबायमोन आरो थाबायनोबोथ' बारा हालामोन मेङोमोन दाथ' थाबायनोबो हासै ससे थाबायबानो दोरफो मेङोमोन ओमफ्राय हाङा सथे मोनसै आरो ओमफ्राय दाथ' बिदि मोनला बिदि मोनला खामानिबो मावनो हासै जि जोम गासिबो फिसौफोरनि बे फिसौ मावरिया दं नालाय जोंहालाय दाख्लै रिपर्ट लानानै फैबा फिसाला फैफानाया बेहा हिनजाव गैया फिसौफोरखौ आं नायनो थाफैनांदों ओमफ्राय दा फैफानाया बिहामजो दे हामबायसै लोगोफोर नोंसिनि खुगाजोंनो खोनाखाबाय आयंआ सिगां माबायदिमोन दा माबायदिमोन दा खामानि मावनो हासै जानो लोंनो हासै जानोबो हायामोन बारा ना हाङा गुसुं जायोमोन गुजुख्रेबबाय थायोमोन गुजुनाया एसे दंबावो दाबो मास मोनथाम कर्स होनदों आङो दाबो 1.5 मासल' जादों हामगोन आरो ना आसा थाबाय हामबायसै